गामियाव माबा सेंग्रा सिख्लाफोरनि मिथिं दंमोननो हनै माबा दख'ना गाननाय गामसा गाननाय बेफोरनि दावराव दावसि लानानै जोंहाबो खोनासंहैजागौमोन ना दसे माइ गायनाय गैयामोनब्ला। बेफोरखौलाय माथो खालामबाय थानो थाथ'दोंहाय जोंहाथ' दा सेंग्रा सिख्ला नंलाना जोंहाथ' हनै हाबा जाखांखानाय दानो थांबाबो हनै लासिंसिंसो होनो जानायगोन ओरैनोबा जों गामिनि सेंग्राफ्रा मोखा दंखाथारोहाय नङा होनब्ला दा जोंखौसो माबा माबि खोनासंहोलायगोन बिसोरो बिहामजो पार्टिफोर बुरि जाहांफ्रा मानो फैदों होननानै। माथो नुहुरोखोबाल माथो आंलाय नुथारखोलाय फाग्लि माखौ नुहुरनानै होख्रावखौसो सान्दुं गोसाफ्राव ओरैनोबा साथा लाबानो दावगाथारदोंहाय दिनै आरो हनै आलियाव जिरायनानै ओंखामखौ थेब्रे जानानै माबा थाबायनो हायासो मोनलायलायनानै दङ आङो। दुब्लिफ्राव जाबाबानो इसिबां खहाब बेरथायो आंहा माबा बानलु बाथोनजोंबाबो थोरसि गिदिरजों थोरसिसो जानो हाथारहाय आङो। दाबायदियाव मोसाफोर फैबाबो दुब्लि बारिनिफ्राय खारनो हानायसो नंला बायदि मोनखाबाय आङो। बे फाग्लिया माखौ रोनावबाय थाखो आयै नमारगौसो आरो थैखाबायहाय। बेफोरबायदि गिदिर नुफेराखैमोन आङो बियो फैनानैसो आयै मोनामसो फैनानैसो जोंखौ अरफैनो नागिरखो ना माखोथाय थैखागोनहाय आयै ओरैनोबा थैयाखैखाफ्रा जोंनाव नङाथाय माथो आयै फाग्लि बेजों अरजानांगौबा थैखागोनहाय जोङो आयौ बेदलाव राजाजों मा खालामबावनांगौ जाखो दे खारनोबो हाला मानोबो हाला हांखौनो गहांसो मोनजोब्बाय आङो। बिमामोन माहा थांखोब्रा ओइ मोनसिं बिमा आया माथो राव फैगासिनो माथो खोनायाबोलै मानोलाय बेफोरबायदि गाखोलाबायना थाखोब्रा गरग्लाम बुजाबनि मानोलाय बेफोरबायदि दख'ना खानानै सोरबाफोर नुफैबालाय मा सानगोनब्रा नोंसोर साननायखौलाय ओंखार बेफोरबायदि जायो नामा? सिमांसो न'खरा मोगथांसो नुखो नोंसोरलाय गाहायाव नायनो हायो नामा बाल नोंबो जों सानैखौ थगायगा सानबायमोन नामा नोङो जों सानै गोलावफोर नङाहाय मोनथिबायना गाहायाव नाय नोंबो खारलां खदाल लानानै फैथां माथो सानथिं बाथिं ग्रोनावबाय थाखोब्रा सिलाय ना सानथिं बाथिं मोदायसो लोगो मोनखानाङाखै नोंसोरलाय माथो खांख्राइ खन'हैग्राफोरखौसो मोदाय लोगो मोनो होननानै खोनादोंमोन आंलाय खांख्राइ खोनासंनो खन'हैनायाथ' आंसो ह'लैमोनलै आंनो मोदाय लोगो मोनबाखै माइ गायग्राफोरलाय मारै मोदाय लोगो मोनखो नोंसोरलाय आयु फाग्लि खोनाबायना फुजारि आयु बे एरलुफ्रेनजों फैनानै थाब मोनहैगौमोन खोमाना जोङो एरलुफ्रेनफ्राबो मारै बेफोरबायदि माबानानै बेरफ्रुनांगौ जाखो दे गरमफ्राव ना गरमजोंसो सान्दुङासो बांद्राय नांनानैसो गरम जानानैसो बेरखो ना माखो जोंहाबो दाना हनै गिनाय मोनलांबाय मैयानिफ्रायनो ट्रेनाव गाखोगासिनोहाय मोनथिबायना फुजारि खिबुआनो साजोबनाय मोनबाय आङो जरायनोनो हाला उन्दुबाबो ओरैजाय फारसे उन्दुबाबो मोदोम सायो ओरैबाबो मोदोम सायो माबा हनै खर'खौनो गिदिंजोबनाय मोनबाय आङो मा खालामबावनोथाय बेखौनोथ' सानदों आंबो माबा जेंजें जांजां उन्दुनोबो हाया आयु टिकेटखौबो मायाव मोनखोथाय माबा हरसे हासुदै मोनामफैबायहाय मानसिफ्राबो मासे हासुनो हायो आयै हरसे उन्दुनो हायाखैहाय आङो मानसिफोर हासुनो फैनायजोंनो माथो आंहाबो हरसे उन्दुनोनो हायाखैहाय माबा मानसिफ्रानो गुलदुं खालथां खाबायबाय थायो आरो गरमाबो गरम आयै दाबुंसैहाय सयथिबो एखेबारे खर'आनो गिदिंजोबथारबायमोन आंना फुजारि ओंखायनोथ' होनखादों
सानदोंमोन आङो बाजैमोन बिरखं जासोनो खस्थ' मस्थ'बाबो थांनोसै होननानै गावसानो बिराद गिथारो नालाय आयौ नाङाहाय दा नांगौबा खस्थ' मस्थ'यैनो थांथारगोनहाय हा बेरफुथारनाय नुथारनानै मारै गाखोबावनो गोसो जानांगौ जाखो औ मारैथो गाखोनो गोसो जानांगौ जाखो बेरफुथारनाय नुनायफ्रावलाय सोर बाथारनो आयुलै आब' नाङादा जाखोब्रा नोंलाय हगारदोब्रा हगारदो मानोथो आंखौलाय बिदि हमथाबाय थाखोब्रा है आं हासुनोसो थांदोंमोनलै मानो बेफोरबायदि खालामोब्रा आब' नाङादा जाखो नोंलाय दख'ना गानलायलाय माथो ससेयालाय हौवा आरो ससेयालाय माथो हिनजावसोब्रा आब' नाङादा जाखोब्रा नोंलाय हगारदो आयु सना जिरख'नाय नों मानो थाइनैसो थाखानि थाखायनो मानो बेफोरबायदि खालामगासिनो आयु सना हरदो ना आयु रामा हरदो ना हरदो ना डार्लिं नोंखौ खावलायाव सबखोदोंमोन आंनो नैजि रांल' हरदे होनबानो जागोन ना सना जिरख'नाय आंनाव फैसा गैलालै मानो बुजिया आयै आंनाव फैसा गैला ओमफ्राय दाखाथि खालामनो नागिरखोना माखोब्रा आयै बि आंखौ आयु फुजारि बेलाय हौवाना हिनजाव जाखोसै माथो दख'ना गानलायलायनोहाय माथो आयु ससे हौवा ससे हिनजावसोहाय आनै हनै जोंनाव आनैनाव फैसा गैया नै बेखौनो लानानै थांदो दे जोबोर गोजाननाय थाबाय मादै आयौ दासो सानसे खोन्थाबायलै आङो आयै हासुनो थांनायनिफ्रायनो मा खालामदों मोनथिबायना मा खालामदों आयौ हासुगासिनो दोन आं हाबफानानै आयै आंनि नुखौबो दांजोबदों फाग्लासो हौवा हिनजावथाय बियो फाग्लासो दख'ना गानलायनाय आयु फुजारि जारलासोहाय हनै माथो माहायबा दांलाजोबथारदोंनो ओमफ्राय नुबायना फुजारि आयु दख'नायाबो जोंनिफ्रायबो दामिसिनबावसोहाय मानिफ्राय बायनो हायोहाय आयु जा दामिखा जाबाय दे ओंखायनो आं दहाय हासुनो थांनायाव थांफानो नागिरखादोंमोन आङो नोंहानो थांफाजाया नालाय नोङो सिंगा गोरा बायदि देखायगोन गोमाबासो एसेबां सान्दुं गोसायावलाय आंखौलाय माने गेजेराव दोननानै बेफोरबायदि खालामबाय थाखोब्रा नोंसोरो मा रायलायनो थाबनो रायलायदोब्रा आं हालाय लांलालै गरमानो आयै बोरैबा मोनजोबथारबाय आङो बोराय देहा जालाय लांला खुनै आदै नोंनि अबस्थाखौथ' जोङो नुनानै हमदांनो हाखाथारदों बै फाग्ला फाफिफोरनि थैनो रोङैफोरनि थाखायनो नोंखासो गसंगासिनो खुदै आदै जोंखौ निमाहा हो खुदै आदै बिसोर फाफिफोरनि थाखायनो बिसोरनो माबा मोनसे मावबाय थायो मानसिफ्रानो थास'नांदो दायसा फुजानि गोनांसा मानसिफ्रानो मानबाय थायो औहाय मामा बै थालाफ्रा एखेबारे आंनि ड्रेसखौनो एकदम बिसिनानै होजोबनायखौ नुवाखै जायाफ्रामा आंहा ओरैजाय थाइजौ जानो होननानै थाइजौ दंफांथिं थाइजौ सिरिनाय दं खोमा होननानै नागिरनो थांदोंमोन ओमफ्राय बेवहायनो दख'ना गानिनि बेफोरबायदि खालामबाय बाल बिसोरो दाउलाफ्रा फेन्दायाव खुजालि गोनांखायना मानला मानसि मानबाय थायो बिसोरो थास'सो मानसिफ्रानो बिबाय नोंनि खानायखौ बोबथिंगोन आं दानो मिथिबायना बारानिफ्राय बारा होनथारदोंना बाब्रे माथो गाबलायलायनाय माथो होख्रावलायनाय बाब्रे दाउसा फिसानिफ्राय मोसा जाफैबाय माथो बिलाय खोथाया बिदि खालामबा नंमारगौसो आं बेबायदिखौ नंखाय साबायदोंमोन खोन्थाहरनायाव नंमारगौसो हा रायदों नोंनि राय नाम्बार वानाथ' औहाय फुजा मा खालामबावथाय बिसोरो एखेबारे खुजालि गोनांफ्रा एखेबारे मानसिफ्रानो मा जायोथाय इसिबां गाज्रि साननो हायो बिसोरो साननायानो जाखाया मोनथिबाय साननायानो जाखाया इसिबां गाज्रि साननो हायो मेलेमावनो आयु लेथ्रासो ज' जाजोबनानै दं खोमा ओइ मा जायो नोंसोरो मा जायो इसिबां गाज्रि सानो मा जायो नङालै नोंसोर जेखौ जायो बेखौनो जायोब्रा जोंलाय मा एक्सट्रा जानांगौ जाखो जोंबोथ' बर'आनो ना नोंसोरो एखेबारे मैथा ओंख्रि जायोबा अनला ओंख्रि जायोबा सबाय ओंख्रि जायोबा जोंबो बेखौनो जायोब्रा मोनथिबायना माथ्र नोंसोर सिख्लाफ्रा एसे खम जायो जों बुरजासिन जायो मिथिबाय बेनो फारागा नोमफा नों आयै गोसोआव सुग्लाय मोनलायलायदोंलै नोमफा जानानै सान्दुं गोसा थिंबाबो बोरैलै बिबारै हो केस होनाया नोंना बोरो माथो मिथिङानो गैयालै हो माथो मानसिफ्रानो गैयालै माथो नोंसोर साथामल' बोरो रायजो राजाफ्रा हो
रायजोनि केस होलायलायदोंनो जोंखौ हो आइजो पार्टिनि केस होग्राया बोरै हो औलै जोंखौ जेलाव सोनो ओंखारलायदोंमोन बियो दुगिमारिया सानैसो गुवाहाटियाव थाहैनानै माखौबा देखायनो फैदों बेवहाय जायाफ्रा मा जोंखौ फोरोंफैदों हो मा खालामो नोंसोर गुवाहाटियाव थाहैनानै मोनथिजोबखायो जोङो मिथिबायना मोनथिजोबखायो अबे बाराव हाबखुमानानै थायो अबेयाव मा खालामनानै थायो मोनथिजोबखायो जोङो मिथिबाय मोनथिजोबखायो मालाबा थांनानै दोखो दोखो हैगोन जोङो हमनानै मिथिबायना मा आबर मा बुंदों नोंहा जोंखौ मा बुंदों हो जों गुवाहाटियाव थाहैबानो जोंनि आखल आखुआ बेफोरबायदि जाहैबाय हो जानला मोनला जाबुर दाबुंखा मिथिबायना खुगायाव थानाय लागाम होनानै खोथाखौ बुं मिथिबायना नङाबा गरायनि लागाम लागायनो जागोन नोंनि खुगायाव फै दालाय नुबाय सेंग्राफोर दालाय नुबाय सैथो बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगो देहायाव नांबाय दा नङा होमब्ला लोगोफोर सैथो बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगो देहायाव नांबाय आमुक सुबुरनाव देहायाव नांबाय थारमाने आसलथे बिथांजोमोना बेफोरबायदि खामानिखौ थांनानै मावहैखाथारमारो आरो ओंखायनो सैथो बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगो देहायाव नांबायानो मा बुंदों नोंसोरा हो जानला मोनला खानायखौ फिदिंबानो जायो होननानै फिदिंलाबायनाङाहाय मिथिबाय केसखौ होदोंमोन आङो मिथिबायना बे सान्दुं गोसायाव अननानैसो थिखोफिननानै होदों आङो मिथिबाय नोंसोरखौ अननानैसो रायजोफोरखौ अननानैसो बेनिबा जायाफ्रामा बे सान्दुं गोसायाव सोर मिथिङाव खस्थ' खालामनानै फैदो आरो दाथ' गायनाय फुनायनि समाव नोंसोरनि बे आखल गैयै आखुफोरनि थाखायनो सोर टाइम दिहुननानै फैबाय थानो हानांगौ जाखो बेफोरखौ सानो आङो मिथिबायना ओंखायनो केसखौ थिखोफिनदों आङो नङाबाथ' नोंसोर बायदिखौ दोखो बुग्लिहोथारगौमोन आङो आसलथे नोंसोरो रायदों हो रायदों आबर आरो कालिचरन मानो सोलायनो रोंला नोंसोरो हो नोंसोरनि बेफोरबायदि आखल आखुखौ नायजोबनानै उन्दैफ्रा मा सोलोंगोन हो मा सोलोंगोन मानो दासिमबो सोलायनो रोंला नोंसोरो माथो होनबावनो उखुन्दै आदै बिगुरफ्रानो गान्दानिसो नालाय दानबाबो सुबाबो बौखाया रोजाद्राय जोंना बिगुराल' गान्दानि नङामोनलै मिथिबायना सालायाबो मोसानिसो मिथिबायना दुनियानि एखेबारे सिथंसिनखा मिथिबायना खनसे ख्लाबनो सौखाबो सोलाखाङोबानो नोंसिनिया मा जागोन मिथिबायना खावलाफ्रा खुथ्रु खाथ्रा जाजोबगोन मिथिबाय बै लामायाव ना एखेबारे फाखाफ्रा गुगाना थानाय बायदि गुगालाजोबगोन मिथिबायना नोंसिना उब्रा सेकेन्ड खाथ्रा जोंनि सालायाबो मिथिबायना दुनियानि मादावनो सेकेन्ड खाथ्रासिन मा सेकेन्ड खाथ्राहाय नोंसिना फार्स्टआवसो जाहोनांगौ नोंसोरखौथ' आयौ हिनजावफ्राबो फेजेननो हाया मानसिफ्रानो आयै मा होनबावनो नोंसोरखौ हिनजाव नांदेरा हौवा नांदेरासो मानसिफ्रानो ओमफ्राय नोंसिना सेकेन्ड बा फार्स्टआवहाय मायासो जाखो जोंनि सालाया सेकेन्डआव दङब्रा मिथिबायना आरो नै सेथि मासियावलाय नोंसिनि सालायासो दा सालाय गोलावफोर आयौ बाला मोजां गरमथार मोनबाय हाय आङो थांनोसै नामाथाय बिसोरजों बेवहाय ओरैनो नांलायबाय थानानै गरमाव दा फिट नांलाबायनानै गोलैबा मा जानांगौ जाखोहाय हाय फुजां न'बो सायाव जिरायहैगोनसैहाय थांदो मैदेर फिसा थांसिरायथां दंफां सिङाव नङाबा दा गोग्लैलाबायगोन ना नोङो आयौ बाला आंखौसो लाजिबाय रोंबाय ओमफ्राय जोंफोरबायदि मैदेर लोदोआलाय मारैथो इसिबां दख'ना गाननानै गरमफ्रावलाय थाबाय थानो हानांगौ जाखो बेफोरखौथ' बुजिमोन ना नोंसोरो सेंग्राफोर हाय बादेहाय आंहा जिरायहैबाय आङानो गहां मोनलायथारबाय आङो मोजाङै सोलायबाय मिथिबायना लास्ट वार्निं होनानै दोनथांबाय आं मिथिबाय नङाबा एखेबारे खेबजाखौलाय आङो आइजो पार्टिफोरखौ लाजोबनानैसो गासिबो इलु एला हिसाब सुबाय मुलाय होजोबगोन आङो मिथिबाय एफा गरमावसो सोरबा दख'ना गानबाय थानो हाबाय बायो सानसे नुबाय गावस्राबो माबा लंपेन्टसो जुथासो गाननानै फैलायबावदों अबेनिबा जोंखौल' दख'ना गानैनि दावराव खालामबाय थायो बिसोरो